आं लबो जाबाय हे आदा सम जाबायलै मैया खिथाखादोंमोन माथो आंलाय हेलिकप्टारा सफैसिगोनसो नोंगौथ' आरो आं बावनासो दंमोन र' होमबा आं फैसा हरगासिनो मोजां फरायथ' आं मिथिबाय फांफुं खोनानो मोननाय नङा दे होमबालाय थांदो दे होमबा दा थांसै थांदो दा फंबाय मोजां फरायदो दे आदा नों यावसो दं दंलै ओरैनो गोदाव सोराव मा जाजोबखोब्रा लोगोफोरा बिरनो गोहो मोनग'नायखाय हारसिंसो जाजोब्बायलै माथो औलै थारमास्टिनि बारुरु हैद न'आवनो मा खालामब्रा थांनांसिगोनलै लोगोफोरजों दसे ओइनो फैगौ माथो सासे नोंखौ बेबायदि गिदिंनानै होद जाम्बा खर' गिदिंलाबायो नामा अजायानो आंनो बिदि गोहो हरखादोंबा नोंनालाय माबायदिमोन गोहोआ गार मानसिनि बे अजाया आंनो नकटाटा बानहरदोंब्रा मा रागा जोंलाय लांबायमोन आं बेखौ दिल्ली बम्बाइ सहैलाय लांबायमोन आंना ओइ नै बान्दारा फैगौ ओइ बिरना फैजाबो माथो हांखौनो मोना मोनथारलै जोंथ' गोहो गोरा जाजोब्बायलै एबारो लादु सिङालाय जोंसो बहा हाबावनो मा अमा खि जों जाबाय मैदेर खि हा नि फंबाया मैया दिल्लीयाव फरायनो थाहैबायनो जायाफ्रामा हेलिकप्टारजों बावसो है बेफोरखौ बाद दोन जायाफ्रामानो थौ बै लादु सिंखौ दानो अरफ्लेजोबनांगौ जोंलाय अमाखाना थौ ओइ आं थांग्रोनोसैलै नोंसोर नङाबा आंजों बिरफ्लांजोबगोन थांसै सोर फैखोब्रा मानसिफ्रालाय गोब्राब नायगोनासो नामाब्रा नोंलाय नों रोनाव लांग्रा सुन्दाव इराद दुगाना नों दोनै गलालै बेटा थांफैनाग्रा नोंसोरो हाजिरा बुंनायावनो जागोन बायदि खिथु आइ बेटा बारा दुगा नङा नोंनि जिउआ जोंनि आथिं थालाव थासिगोन फान्थाव मा बुंदों नोङो फैलाय नोङो दे आंखौ बुनो हायोबा नोंसोर मा जाजोब्बा दिनै लांफैसैलै आं आया फिसौलाय मा जादों फिसौ मा जादों आयु गथ'लाय मा जादों माबा मोनसे खालामनां फिसौ फिसा बोरैथो जानायमोन बाबासो माथो औ आंसो फिसा आंनि सुथुरफ्रा आंखौ बुथारनो नागिरबाय थायो बाबा अननानै आंनि सुथुरनिफ्राय बारग'नो हानायनि मोनसे राहा होआ बाफा र' होमबा फिसा फिसा माथो बस थांखांफिनबायनो सोर बे बड' सुपारा औ होद जाहा बेफोरखौ बाद दोन आंहा दिनै दुबाइनिफ्राय आदा फैनो गोनां नंगौ नामा नै आदाया फन हरबायानो हेलौ आदा सफैबायना ओइ दासो सफैनाय जादों आदा फैबाय दा औ दे
फैलाय आदा बेखौ मोजाङै दं ना फंबाय खबरफोरा औ आदा बेयाव जिरायफै दे जागोन दे आया माथो सिख्लाफोर फैदों र' दिनै सिगिनि आं हा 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 हा